बारबादि जाहाबनाय सिदोब गुसथि। हाय लोगोफोर, दिनै आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय सिम्पोल मेकआप भिडिअ। अननानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं मयस्चराइजार फुनखांखाबाय, दायो आं प्राइमार फुननोसै। बिउटि ब्लेन्डारजों ब्लेन्ड खालामसै। भिडिअखौ स्पिड खालामबाय आङो, स्ल' होबा भिडिअआ गोबावद्राय जागोन। ओमफ्राय आङो मोनसे भुल मावफ्लांबायसो लोगोफोर, गस्ला गोथां गानफ्लांनानै उननि बेकग्राउन्डखौ खोमोरनो हायासै। कनसिलार फुननोसै आङो। लेकमि पाउडार फुननानै लानोसै आङो। जेराव कनसिलार फुनदोंमोन बाव फुननानै लानोसै आङो। दायो मुसुगुरखौ साफा खालामना लाग्रोनोसै। आइब्र' फुनसै आङो दायो।
लाखियासै आङो ओमफ्राय एलिस बेलेग